जों भारत हाबाय गदल मानि परे 75 बोसोर काका जों बदररक जों कमाररक जों बदररक जिनि लामा हामियांरक जों बदररक कारेन्ट मायांरक जों बदररक जिनि स्कुल हामिया मास्टर करै जिनि बुरुं थाङै लेखा फरायनो थाङै आगरतला थाङै रेप खाय बुथार जागो तानै बुथार जागो जों कोनो बिचार मानिया साल कथां कथां गुलि कगै बुथार जागो तबो बिचार मानिया अबनि बागै महाराजा सालो नक हानचा खायै जत्त तिप्रा सामा मुख हियागै जत्त थांचाखि फुनुगै फाइनाय 16 फेब्रुवारि 2023 भोट अंनाय निचे सिकेना खाना 16 तारिख बै फाइनाय मास फाइनाय मास भोट अंनाय नबले सि बोर्ड हानचा खायै येसि काइसा टेट के सेमानि बाय आं नगनो उपाय खै कलांनाय आं नगनो राबार बारानाय बातार नाय साकिरि नाय अबलाय सामिया आं किन्तु नगनो म थाङै कलांनानै अदुर भबिष्यत आरो भबिष्यत जत्त वाइसा थैनाय नोंबो थैनाय आंबो थैनाय जन्नायखौ माथियो निनि बुसा बुतै बुसु बुथाय बरा रासि नि तामा हेकालांनाय ताबुसो कठिन दिन निनि बुसु बुथाय बरा रासि दिन आरो कठिन फायनाय अबनि बागै महाराजा सालो आं थै थानानै सिगां आंनो उपाय हेकालांनानै बागै खानचाखै फुनुदि आं सि उपाय अंखा 16 फेब्रुवारि 2023 आनारस मार्का भोट बेगै जखन आनारस मार्का टिट छनाय अजकला महाराजा उपाय अंखा संसिल जोंबो उपाय अंखा चिनि दफा उपाय अंखा चिनि दफा थांसिनाय संसिल इसोंनो जोंनि काव इसोंनो फिननाय जों आरोबो थांनानै दङ खुलुमका मुइतो लारो बिदो